बिथांखौ खबर लानाय मुङै नोंथांमोना फैनाया आंखौ थुलुंगा होदो फार्स्ट अफ अल फार्मखौ आं जागायदोंमोन 2019 17आव ट्रेनिं लादों मनज कुमार बसुमतारी बिथाङा तेजपुरनि पिगमेन हिसाबै बिथांखौ सारा नर्थ इस्ट आरो इन्डियाआवनो मिथियो दा 2019 निफ्राय 2022 हाबबाय माने गोबां बोसोर जायाखै आं दाबो माने सोलोंगासिनो दं स' आंनियाव गासै केपासिटिया दङ माने अमानिया माने more than 100 दा आंनियाव गासै रुमा माने 25तासो रुम दङ आंनियाव अमा बिमाया गासै आंहा दङ 20तासो अमा बिमा दं दा फिसाया आंनियाव 40तासो दं एट फार्स्ट माबेसे अमाजों गिबिथारावथ' जागायजेननाया जेनेबा जोंथ' आफादा आंदोनो मेन मानसिया जोङो जागायदोंमोन जेनेबा मोनथाम रुम लानानै जोङो माबा अमाजों लानानै जों जागायदोंमोन आरो बे माबा अमाजों जों जागायनानै दिनै जोंनि आखायाव माने माबा जाहैबाय आरो हमनानै ला 100निबो बारा केपासिटियाव जाहैबाय 20तासो आंहा बिमा दं आरो दा बेनि गेजेरजों आरो नुबावदों नोंथाङा दाउ फार्मखौ नुनो मोनदों बे मा समनिफ्राय मासिम दाउ फार्माथ' दा जों जेराव रायज्लायबाय थादों आंनिया दाउ फार्मनि लकेसना बेनो दा गासै दाउ फार्मखौथ' आं जागायनाया नै रिसेन्टलि नैबे बोसोरावसो दाहालागै आङो फाननाया मोनथाम बेट्स फानबाय दा नैबे 4th नाम्बार बेट्सआ आंहा सोलिगासिनो टटेल केपासिटिया बेयाव 3000 दङ माने ओरैबायदि जायो जे गोजां बोथोराव जोङो 3000 सोनो हायो माने आं हिसाबखौ होग्रोनांगोन आंनि दाउनि फार्मनि गोलावथिया 90 दङ ओमफ्राय गुवारथिया माने 40 फिटआव गासै फिटआव दा बेखिनि केपासिटियाव आङो गोजां बोथोरनि समाव गासै माने 3000 केपासिटियाव आं सोनो हायो ओमफ्राय जेब्ला दाथ' नै माने गोलोम बोथोर फैबाय विन्टार सेसनाव दायो आंनियाव फिसाया जाहैबाय 2500 आरो बे कम्पानि फार्मार माने कामरुप प्राइभेट लिमिटेड कम्पानिजों बिथांमोनजों जोङो कन्ट्रेक्टजों साइन खालायदों दा कम्पानिया आंनो दाउ फिसा हरो कम्पानिया दाउ फिसा हरो आंनो दानाखौ हरो ओमफ्राय बिनि उनाव मेडिसिनखौ हरो नाथाय गासैबो माने बेयो माने जोबनाय समाव दाजाब दानख' जाजोबनानै जोंनियाव जिखिनि थालाङो बेनो आरो 2000 माने आं बुंगोन माने माबा 21आवनो जागायनाय आं बुंगोन आरो बे फार्मखौ दा नैबे फार्म मोननैजों अमा आरो दाउ बेनि गेजेरजों नोंथाङा न'खरखौ सामलायनाय गावखौ सामलायनायावहाय हादोंना रांखान्थि बेलायाव निस्सय हादो आदा ओमफ्राय आं बेखौ बुंगोन आं माने आं जायफोरा माने नायगासिनो दं आरो जायफोरा माने मावबायबो दं निस्सय बिथांमोनाबो मोनथियो आरो जायफोरा मावनो लुबैदो फार्स्टआवनोथ' बेखौनो नायग्रोयो जे प्रफिटआ जायोना जाया बयबो माने जोंनिया बिजनेसाव जों हाबनाय लोगो लोगो जोङो माने मोनसे केलकुलेसन जों खालायग्रोयो इनभेस्टमेन्ट कस्ट एन्ड प्रफिटआ बेसेबां फैगोन बेखौ जोङो मान्थलिबो नायो ओमफ्राय माने एनुवेलबो जोङो नायो दा बेयाव जोंहा बर'निफ्राथ' इसेबां गिदिर रिस्क लानानै जों मावनो हाया माखासेफ्राथ' बेलेगखा बर'नि गेजेरावबो बिराद मोजां दं दा जोंबायदि फिसा फार्मारा फार्स्टआव जों प्रफिटआ बेसेबां फैगोन बेखौ जों नायग्रोयो रिक्सआ बेयावनो थायो आरो दा प्रफिटआथ' माने मोजांलै आदा आरोबा नोंथांमोननोबो आं खोन्थाहरगोन रायजो राजा जाय बिथांमोना मावनो लुबैदो दा आंनिया अमायाव माने आं दाउनिखौ बुंग्रोनोसै दाउनियाव जेनेबा जाय आं न'खौ लुबाय बेथ' वान टाइम कस्ट बियो वान टाइम इनभेस्टमेन्ट बियो बे न'आथ' पारमानेन्ट बे न'आव आंहा आरो बेयाव रिपेयारिं खालायबाय थानो नांला दा बेयाव जेनेबा आङो जुदि हरगासेयाव जुदि आङो 50,000 आंहा मोनो कम्पानिनिफ्राय दा 50,000आव आंनि लेबार कस्ट ओमफ्राय आङो इलेक्ट्रिसिटि बिल बेखौ होनानै आंनियाव दे जेनेबा माने 40,000आनो आंहा थालांगोन 40,000आ माबोरै थालांगोन मानो होनबा आङो बेयाव रावखौबो आङो लेबार हिसाबै आं लाथ'वाखै जोंनि न'आवनो जेनेबा ओरैनो जसोनानै थानोबा हमनानै ला जोंनि मादार फादार बिसोरनो थाहैबाय दा जेनेबा जोंनियाथ' जोङो दा खेथि मावथ'ला माइनि आबाद जों मावथ'ला जों मा खामानि मावनो नङा होमबा दा जोंनिया माने इनभिजिबल लेबारा जोंहा न'आव ओरैनो गोलैनानै थायो माबोरै आदा बियो नायदो जों बिगासे माइ गायनो जों सानैयानो जुदि हायोब्ला मानो साबा जों बाहायनो बै न'खराव जेनेबा सानैयाल' खामायो ओमफ्राय साथामा ओरैनो जायो बिदिबाथ' ओरैनो जोङो बिसोरनि लेबारखौ जों बाहायाखै बिसोरनि लेबारनि जों प्रफिट जेबो मोनाखै दा बेखायनो आं सानबाय जे जेनेबा आं गावबो जिहेथु एसेबां जों थानाय जाया मानोथो बायजोनि मानसि लाबोनो दा बेखायनो माने आंनि न'नि मानसियानो आंनि बिब' थाबाय बिगुमै आरो आफाया नांबाय आइयाबो एखमबा मावो दा आंहा बेयाव जुदि 50,000 मोनोबा इलेक्ट्रिसिटि बिलाव आं गारबाय मान्थलि माने 40 दिनालागै फैबाय जेनेबा 3,000खौ आं गारनानैब्लाबो बा बायदिसिनाखौ गारनानैब्लाबो जुदि आङो 40,000आनो आखायाव थालांबाय दे जेबोथ' लस गैया हमनानै लाबाय ओमफ्राय अमानि बेलायाव आङो
अमानियाबोथ' नोंहा जेबो लस गैया अमाया नोंनो मासेल'थ' फिसा होआ अमानि बिमाया जुदि मोजां जादब्ला बे अमा बिमा मासेया नोंनो खैथा फिसा होगोन 12टा 13टा होलांगोन आरो जुदि मोजाङै जुदि नोङो बेखौ दैनिफ्राय लाना आदारनिफ्राय लाना जोथोना मोजां जायोब्ला नों मासे अमा फिसानि मार्केट रेटआ दिनै बेसेबां 4000 5000 दे आं बेयावबो थांला लकेलि आं लकेल मार्केटखौसोल'सो आं नायो कमार्शियेलि आं साप्लाय खालायनो हाया मा खालायबाय आङो 3000 बा 3500 मोनबाय मालाबाथ' जोङो मिलायलायनानै जोङो माबाया 2500 नों हरनांगोन आरो बेखिनिखौ नों माला मोनगोन जे 45 माने 45 देसाव नोङो अमा बिमानिफ्राय नोङो माने साइड खालायदो फिसाखौ 40 देसथ' बे गाइखेरखौनो जाबाय थागोन ओमफ्राय 50 देसाव नों फानदो आरामसे माने 20 दिनसो नों आदार जाहोनानै लस जाया आरो माने दाननैयावनो नोङो हायो आरो दा बे जेनेबा 20टा बिमायाव जुदि नोङो बोसोराव नों जुदि 150 200 अमा फिसा फाननो हायोब्लाबो जथेस्थ' माने आं फैयो नों इसेबां गिदिर जेनेब्ला नोंनियाव प्रफिट फैयाब्लाबो जथेस्थ' न'खर सलायनो हानाय गथ' गथायखौ लेखा फोरोंनो हानाय नोंनि कारेन्टनि बिल होनो हानाय गारिनि थाव सोनाय टिभिनि जा टिभि नायो बयबो टिभि नायो बिनिबोथ' जों सोनांगोन ना ओमफ्राय न'खरफ्रावथ' जोङो जेसेबां माने थाव संख्रि बेफोरथ' बिराद खरस जायो दा बेफोरखौबो आं जुदि बिदि फैसाजोंनो कभार खालायनो हायोब्ला फैसाया सेभ जायो आरो एक्सट्रा इनकामा नोंनिया थालाङो आरो थ' बेखायनो आं बुंगोन जे जायखिजाया बिजनेसखौ नों मावोब्ला डेफिनेटलि जोङो बिनि रिस्क फेक्टरखौ जोङो नायग्रोगोन रिस्क फेक्टराव जों प्रफिटखौ जोङो सिगाङाव जों नायग्रोगोन जे जोङो बेखिनि इनभेस्ट खालायोब्ला जोंहा प्रफिटआ बेसेबां फैगोन आं बेनिखायनो बुंगोन जे फिसा फिसा जों इनभेस्टमेन्टआव एसेबां माने सानग्रोनाङा जे बेसेबां मोनगोन लस जागोन थुलुंगाया फार्स्ट अफ अल माने इन्डिया इज ए भेरि डाइभार्स कान्ट्रि आरो भेरि टिपिकेल ससाइटि जेराव बांसिन डाइभार्सिटि दङ बेयाव जाहा समाजनि नेमखान्थियाबो आलदा आलदा जायखौ बुङो जोङो ससियेल स्टिगमा ससियेल टेबु आरो ससियेलनि जाहा माखासे मरे आरो भेलुसफोरा आलदा आलदा जेराव बांसिन डाइभार्सिटि धोरोमनि जातनि बेयाव माने जोंनि फारागाबो बारा जानाय लोंनायनि फाराग बयबो धोरोमा बेलेग बेलेग रिचुवेलिजम थायो जानायाबो आलदा आलदा नेम निथियाबो आलदा आलदा थिग बेबायदिनो धोरोमजों लोगोसे जाथिजों लोगोसे जानायनि खायद'आवबो आलदा आलदा गोदोआवथ' अमा जानायफोरखौ मा बुङोमोन माने अमा जाग्राफोर बा जों ट्राइबेलफोरखौ जंगलि होनोमोन नङा होमबा बायदि बायदि मुंदो जोंखौ दाबो जोंखौ बुंनो बिथांमोना नाजायो नाथाय गमामायैनो बर' जाथि बा ट्राइबेल जाथिफ्रा हयथ' बेफोरखौ मालाबाबाबो गोदोर राजनितिकनि इस्यु हिसाबै लाबोआखै जाय जिनिसखौ जानानैनो बे जाथिया दिनैनि नैबे थासारियाव फैबाय मोनथाम एकर्डआव जोङो फैनानै बड'लेण्ड नङाब्लाबो थेलेबले बड'लेण्डखौ जों मोननो हाबाय दा बै जाथिनिफ्राय खिन्थु गुबुन जाथिया सोलोंनो गोबांबो दं आरो बर'आबो सोलोंबाय थाखानांगोन दा जानायनि बेलायाव आं बेखौसो बुंगोन जे दिनैनि दिनाव जोंहा पिगारि सेक्टराव कमार्शियेल जानायनि ओंथिया बेनो जे हमनानै ला जों आसामखौ आं बुंबाय आरो बाखि नर्थ इस्टआथ' मेक्सिमाम ट्राइबेल आसामनि बेलायाव आं बुंबाय दा मानसिफोरनि साननाय हनाय नोजोर थांखिफ्रा एसे ब्रड जादों लेखा फरा फरायबाय नालाय बै समावथ' लेखा फरा फरायाखैमोन दा बेखायनो मानसिफोरा बाहेरनि एक्सप'जार मोनबाय बाहेरनि मानसिया जोंनियाव फैबाय जों बिसोरनियाव थांबाय एक्सचेन्ज जालायदो जोंनि गेजेराव ट्रेडिसनेल नलेजआ एक्सचेन्ज जाबाय मडार्निजमनि जाहा माखासे नलेजफोरा एक्सचेन्ज जाबाय मोजां गाज्रिखौ जोङो दानिया सोरनिबा लेक्सारदो जोङो खोनासंनानैल' जे जों माबानो हायो बेबो नङा जों गाव गावनो जोङो मावनानै एक्सप'जार मोननानै जोङो बेखौ जों सोलोंनो हाबाय नालाय दा बेखायनो गुबुन आंथ' बुंगोन जायफोरा माने बिलिभ खालायोमोन कास्टिजिम जायफोरा ब्राह्मिनफोरा जायामोन बा सोरबा लुगुन गाननायफोरा जायामोन दा बिथांमोना दिनै एक्सप'जारखौ मोनबायना दा बिथांमोनाबो जायोसै बेखायनो कमार्शियेल माने पिगारि सेक्टरा बांसिन एक्सपानसन जाबाय जोंनि आसामावबो दा बे समाव जेनेब्ला आदा बुंनाया जे बै समावनो बर' बिमाफ्रा गुबुन जाथिया गुबुन हारिया जायै समनिफ्रायनो बर' जाथिया बा बर' बिमाफ्रा अमा फिसिदोंमोन बिनि सायाव मा बुंनो होननाया बेखौनो जे जोंनि आइ आफामोन जोंनि ट्राइबेल हारिनि आइ आफामोनादि बै सानसे समनिफ्रायनो अमा फिसिदोंमोन आरो बै अमा फिसिनाय समाव जोंखौ सोरबा बामुन गुस्टिनिफ्रा जोंखौ मुगैदोंमोन बै मुगैनायखौ बिथांमोना मालाबाबो गिया लाबासिनो बे सेक्टरखौ बे कमार्शियेल सेक्टर बे पिगारि सेक्टरखौ लाबोनानै दिनै कमार्शियेल खालायनो हाजोब्बाय आसामाव बिराद गिदिर मोनसे मा जाहैबाय जोंनि ट्राइबेलनि जोंनि बर'फोरनि बिराद गिदिर मोनसे कमार्शियेल जुदि खालायनो हादों पिगारि सेक्टरखौ सारा नर्थ इस्टआव सारा आसामाव सोर दोङो जायो दा बेथ' आगोलावनो नेसनेल लेभेलाव जाखायो इन्टारनेसनेल लेभेलाव जाखायो खिन्थु आसामनिनो माबेबा खनायाव जोंखौ मुगैयोमोन ना दिनै प्रुफ जाबाय
जे बर'आ जानाय खायद'आ खिन्थु बिराद माने गुन गोनां बर'फ्रा ट्राइबेलफ्राथ' अनेक मैगं जायो गासैबो माने भेलु दोङो बैफोरो मैगंफ्रा थिग बेबायदिनो अमानि जुन्थुबा माबा जादोंमोन नङा होमबा दिनै अमा गैयाबानो जा हटेल सोलिया स' माने आं थेंक इउसो होगोन आरो जोंनि ट्राइबेल जाथिनि आइ आफामोनखौ जे बिसोरदि दिनै अमाखौ मोनसे ब्रेन्ड खालायनो हादों आसामाव इउथ्स आं बुंगोन वेर एभार इउ आर नों जेरावखि थाया मानो इदार इउ आर एडुकेटेड अर नट एडुकेटेड जोंनो एसेल' जोङो एसे लिटारेट जायोब्लानो जों माने लिरनो फरायनो साननो रोङोब्लानो जों जथेस्थ' माखासे समाव दा आं बुंगोन जायखिजाया नोंथांमोना माबे अबस्थायाव दङ आं बेखौल' खावलायगोन बेयावनो माव बेयावनो सान बेयावनो इनभेस्ट खालाय नाथाय माखासे बुस्थुखौ नोंनि केपासिटिनि साइड लांफानो नों हायोब्ला मालाबाबाबो बेखौ बावगारनाङा इगनर खालायनाङा सोरबाया नोंखौ बेलेग रोखोमनि थुलुंगा होगोन आरो बे रोखोमावनो नोंखौ माने सानफ्रोमबो नायनो लुबैगोन नोंनि दिनैनि दिनाव जोंनि माने समाजखौ जोंनि नांगो नाङाखौ सोर कन्ट्रल खालायो मार्केटआ नङा होमबा मार्केटआनो जोंखौ कन्ट्रल खालायो दा बेखायनो आं बुंगोन मार्केटजों 100% कन्ट्रल खालायजानाङा हो दा बेखायनो आं बुंगोन जे हायोब्ला लाइमोनफ्रा नों जेराव दं बे फिल्डआवनो नों था बेयावनो नों आरो एक्सेलेन्ट जाबाव नाथाय बेजों लोगोसे नों माबा मोनसे एडिसनेल लांफादेरनो हायोब्ला एसे निस्सय सोलोंनांगोन खिन्थु बारा क्रिटिकेल सानद्रायनाङा मानो होनबा माखासे बुस्थुखौ नों बांसिन क्रिटिकेल सानोब्ला नों माने बेखौ मावफुंहैनो हानाय नङा दा बेखायनो आं बुंगोन जे जाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गासैबो सेक्टरा बिराद मोजां गासैबो खामानियाव सनमान दङ खायसेया बुंगोन दा आं दिनै कटनाव फरायनाय मुम्बाइ टिसाव आं फरायना फैदों दा बेयाव आंखौ सोरबा बुंनो हागौ बियो मुम्बाइआव टिसाव बेखौनो फरायहैबाय नामा जे अमा फिसिनो दाउ फिसिनो आरो बेथ' नङालै भाइमोन रायजो राजा नुदोंमोन आरो गासैबो लेबार अफ डिगनिटि थायो डिगनिटि अफ लेबार थायो डिगनिटि अफ लेबारनि कनसेप्टखौ जों एसे बुजिनांगोन जेब्लासिम नों डिगनिटि अफ लेबारखौ नों बुजिया नों बिदिबा लेबार मावना जानाय जाय माने जाथि दोङो समाज दोङो बेखौथ' नों मालाबाबो माने एनकारेज खालायनाय नङा दा बेखायनो आं बुंगोन जे गावनि केपासिटियाव हायोब्ला जायखिजाया खामानिखौ एडिसनेलि लांफा मानो होनबोला जोंनो दिनै बुहुमाव थांना थानोब्ला मोनसेल' खामानिया हयथ' नोंखौ माने नांगौ समाव हेफाजाब नोङो मोननाय नङा दा हमनानै ला जोङो साख्रि मावनानैल' मा जानो एडिसनेल जुदि इनकाम गैयाबा मासनि दरमाया मासावनो थांखाजोबोलै माथो आदा नङा होमबा दा बेखायनो जुदि नों एक्सट्रा थायोब्ला बे गथा थालांबाय इमारजेन्सि फान्डआव बर'फोरनिया जेबोआनो गैयालै बुंनो थांबा इमारजेन्सियाव जोङो हाल'सो एसे दङ बै हाखौथ' जों फाननानै बहा थाङो बिनिनो थागिबि हाग्राखौ दानजेनग्राया बर' जाथि बे हानि बिगोमाया जोंनो गोथौ जावब्ला बर'नि हारा आरो सानसे समाव जों थैलांब्लाबो जोंनि गथ' गथाया बेखौनो मोनबावो बे हानि बिगोमा जानानै जोङो इमारजेन्सिनि थाखाय जुदि हा फाननांगौब्ला बिनि ओंथिया मा जाहैगोन जों जाबाय अलसिया जाथि खामानि मावाखै जोङो जा मोन्दों जोङो बिदिनो थादों एक्सट्रा नों मावब्ला मा जायोमोन आंनियाव दा हा दङ नङा होमबा जों माइबो गायो जों 15 बिगा जों माइ गायो खिन्थु जों माइखौ गायथ'ला नैबे बारिखौ आं मा खालायनोमोन होनबा गय गायनानै लाबाय गयावबो एसे फैबाय आं दा जेनेबा बेखिनि 7 बिगायाव आङो बोरमाबो हगारना होदो ओमफ्राय नै दाउआ थाबाय दा बेयाव जेनेबा दा जुदि सोरबा सानो डिगनिटि अफ लेबारखौ जुदि नों सानबाय थायो बे नोंनि मोनसे अहंकार नों सासे लेखा गोरों जानानै दि बे खामानिखौ मावनो हाया अहंकार खिन्थु लेखा गोरों मानसिया जुदि बे खामानिखौ मावोब्ला खिन्थु बाखि लेखा फरायै मानसिया बिराद थुलुंगासो मोनसिनगोन जे लेखा गोरों मानसियानो डक्टर इन्जिनियार फरायनायानो जे साख्रि गारलायनानै बे खामानि मोनगोन ना मोना बेखायनो बुंगोन आरो जे माने लाइमोनफोर आरो जेरावखि थाया मानो गावनि माने फैबाय थानाय समखौ एसे नाहर बिराद क्रिटिकेल जोंनि थाखाय आरो नांगो वान्स एन्ड निड गासैबो बुस्थुआ जोंनो दिनै नांजोबगो समाजा सोलायलांदो बेखायनो जेरावखि थाया मानो आंनि बे हायोब्ला एसे सानै हयै जि लामायाव नोंथांमोना माने आवगायदों बा जानजि खाफ्रादों बेयाव नोंथांमोना एक्सिलेन्ट जा बेयाव सानफ्रोमबो माने नर्मेल जानाङा आरो अर्डिनारि जानाङा आरो आंनिबा एक्सट्रा अर्डिनारि जानो हायाब्लाथ' जोङो मा बुंगोन